बेलेके गाहाम हामबाय जतन साइमानो जों 12 तारिखनि सिमनि जोंनि टिआइएसएफ रक त्रिपुरायाव लामा रेल लामा बन्द खाय दङ गोबां बर' सुबुंफोरखा जों परिथायना थांदोंमोन जोंनि काइलाबारि दं जायदि जों थांदोंमोन जों जोंनि एग्जाम दं जों थांदोंमोन आमनो क्लियरिफिकेशन खायनाय बागै दिनै प्रेस मिट रिजांनि प्रेस मिट अजागाव जोंहाबो साग्लायनाय जे जतन नंनि माध्यमाव नंना हायनो बागै बेलेके हामबाय दिनै अजागा जों एलाव खाय दं साब साबनो नंनो गाहामफ्राय साइमानि देवानो जों खालि फायर सार्भिस गाड़ी दूधनि गाड़ी दैनि गाड़ी ते एम्बुलेंस आमनो ते काइलेबारिनि जारा काइलेबारिनि जामाय क्रिनानि गाड़ीनि लगे जे गाड़ी थाना सिम एलाव खायजोंनाय साइजुं के बो काइलेबारि थाना नायखांखाय जोंहा उनाव एलाव खायजाक्ला चिनि अमा एकदम स्ट्रिक्टली जों बन्द खाय दङ जारा एग्जाम दङ जों बंनाफानो थानानै बागै एलाव खायजाक्ला ते लुकरं थानायाव आवेमु दंनाय जतन जोङो लगिरिनानै बागै गोबां जायगानि फन सफायगा गोबां कल सफायगा गोबां अर्गानाइजेशन निबानो जतन जों वेलकाम खायो जारा जारा फाइनाव थांनाय नों जतन फाइमानो बिसिनि बन्द ना निसिम नों दङ आमा एकदम कनफार्म ते जतन शान्तिपूर्ण भाबे नंनाय कुन किरिना करै जों जागा कोनो भाइलेंस खाया नाया जों केबो एगेन्स्ट होया जों दिनै मानथाय मानन बागै सिमिसे अमाहाय लामा नाहाय आनि खायसे समाव दङ थांनाय सालाव बाहायके दङ त्रिपुरा हास्टेनि सीएम डक्टर मनीष साहा सामान दङ बाक्सा बरक नागा सिस्टि खाय दङ ल न यागनावै दिस अर्डर फाइना नाय दङ नि सामान इनिन फिर बुंबो सीएम सर अंति सामाने ताबो बाव वानसुताय दांगा फांनाय दङ और तो केबो दांगा फांनाय कारण जों जुदि दांगा फांना हंखाय जों प्रेस मीडिया नो नंगै और अंति सागला कामो जों टीबीएससी जे प्रेसिडेंट दंनाय बनो थाङै कय मुंब्ला याफागला खामो दांगा फांना हंखाय जों प्रेस मीट बुनि जों दिनै जोंनि टीआइएसएफ नि आसो मेंबार्स दंनाय दङ जों सागामो नंनि स्कुल सबदि नंनि कलेज न सबगै दिन सागामो जों दामो खायतो जों तो लामा से बन्द खायतो आमो खायनानि बाध्य खाय तामनि बागै जों गोबां बार रिक्वेस्ट खायो जों थाङै आं सागबाय दं थाङै आं पिक्चार बा सबनो लेटार दिखा बय मा लेखा किन्तु अमहाय चिनि कगनो चिनि जे त्रिपुरा सारक से अ कगनो सैनाय त्रिपुरा सारनो सैनाय बुइ अमनो सब सैया सब सैनाय जे बरंनि सैनाय सोंनाय दक्से अमकुनो जे माने बेजालुं जायगाखै बो बेजाल नांदगै दङ दांगा तो बस थांनाय दङ बो जुदि जदनि को वान सुका थांबाय दिनै अमहाय लाखो जुदि गाहाम पारमिशन बा गाहाम जों दागि जुदि बो चिनि जे चालक दंनाय नायफां दङ दुइ थांबाय तो उनते हेंला अच्छा ते तो ताबो रेडियोनि फर्म नार जागै दङ इनके स्ट्राइकिंग थांखा थांफाय जागै थांनाय आपने बागले नोंनि बखति बम हाय वाम सु मोति दे दिसि गवर्नमेंट थाने नोंनि कोइ मरला ताम दंनाय आमहाय सुनो बो कोम बरक सुफता टीटीडीसी नि बागै जों अमहाय खाय दंमोन होनै इनकाय जों अमनो सानाय जे अम हयतो बाचिनि टीटीडीसी गवर्नमेंट जों अम बाय गावे कक साले जे बरक डिक्लेरेशन न दिमन जोंनि एक्सटेंड खायनान बागै अच्छा तिनि टीएसएफ प्रेस मिट खायो नरकनि बन्न ब्रक समर्थन खायो लामानो समर्थन खायो फिया ब्रक के तामसा ब्रक ऑल त्रिपुरा स्ट्राइक नै ब्रक डिक्लेयर हो के नक ऑल त्रिपुरा स्ट्राइक दा खमाने ब्रक नि ककनो नक सपोर्ट दो खाय जोंनो टीएसएफ हाय न कोमा ऑर्गेनाइजेशन न कोमा बर जोंनो सपोर्ट हिनाय हिनि जोंनो कॉल लखायो जतनो वेलकम हम तो त्रिपुरासन सभा हम तो टीएसएफ नि सभाया टीएसएफ रो जों दिनै हरबो कक सालायनाय कक सालायबो दङ दिनै हरते फाइनल के जों सालायनाय बंनि आइडिया तामो जों आमो माना हानाय हमनो सक्सेस खायनान बागै चिनि तामो जों बंनो कल ने आमन पर जों फाइनल डिक्लेरेशन लो साइ माने ता ताबो सुगरतै जों माने बरक चिन सपोर्ट दङ जों बं सपोर्ट दङ कारण त्रिपुरासन नि फाइट आमो कुनु टीएसएफ डीआईएसएफ नि फाइट आम बागैनो बरक जे सामानि जों आमो जों एग्री खायो बंनो एक्सेप्ट खायो हामबायबो जानांगौ जों सपोर्ट अच्छा कठिगारि के न लाइरि आमति दा कठिगारि बुलाइने कारण नाम तो पैसा आंति खाया के तो बेले जाया बबो थाइरबो पिकनिक खाइरबने प्लानिं खालामो त्रिपुरायाव गोबां मजागाव खायजानाय गोबां मान लिस्ट नखरका जों जेबो जोंनि कमिटि रावबो आथुका आमनो दाबो आमो फाइनलाइज खायजायाखो किन्तु गोबां मजागा नंबाय दिनै हरे बिसंनि खलायरे जागोन आम जत डिस्ट्रिक्टआव नंनाय आमो कनफार्म अच्छा लाइ थांनाय हर आईपीएफ तिने आदं ते बीजेपी नि जे जनजाति मोर्चानि कासे दंमानि आदा जमुखा मन्त्री ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट नि विकास देबरमा ते आईपीएफ तिने जे मन्त्री सुब्लासर नदिया बरक आबन यागलो कायसा प्रेस ब्रीफिंग को जोंनो खा बरक सावजे टीआईएसएफ रंनो जे कयमानि नरनो कयमानि तंग्रादिखौ
teh kisah tadi nih kayak nih kok film bawa itu te busuk nai পরীক্ষা se kanai to পরীক্ষা dogani nokti noklo sopo student ro amon bagai tension nang bagai tong karon sing to student sobai dil khayo sing ka amon TBS English medium school lo thang nang borok sing sairo borok onek khusin jage se borok sing message khaman dara beleka hambai ba sar beleka hambai no rokon dekhe sing help khaman bagai কিন্তু তাবো বড়গা যে পরিতমন যে প্রিপারেশন হাত তমন খাইছে মানো কাউসা সিমা নাই সিম পরীক্ষা নিয়ে যে দিনা থানা দম তাম নেব গই রহয় এক বছর নষ্ট হয়তো বেরে লস কিন্তু অমহে বড় বড় তো বাংলা বাই আগে পরিয়া বাংলা বাই সিজা বং নিব তো লস নে বলে এক বছর মো কো বগান শুনো সিডি সিএম স্যার যতনন সমান খাই যতন বাগানে সমান খাই কগান সুগি ডিসিশন না হাত তে এন্তি বজুদি কাম ডিসিশন না কাঙ্গাই কিন্তু তো লাখ